खाब जाथायनिफ्राय बासायबोबाय आरो जोंखौ सैताननि आनजादनिफ्राय बासायबाय आफा इसोर नोंनाव हाजासे साबायखर होनो सानदों आफा इसोर आरो आफा इसोर बे हरसेमानि उन्दुलांनायाव जोंखौ मोजाङै लाखिनानै जोंनि फेमिलिखौ प्रटेक्ट खालाम आफा इसोर नोंनाव गले गले खावलायो आरो आफा इसोर बे हरसेमानि जों उन्दुलांनायाव नोङो जोंनि फेमिलिखौ प्रटेक्ट खालामनायनि थाखाय नोंनाव हाजासे साबायखर होयो आफा इसोर आरो आफा इसोर जायफ्रा खोमसि लामायाव दं जुमाय लोंनाय थास जुवा गेलेनायजों दं नोंखौ सिनायनानैबो सिनायै बायदि खालामो आफा इसोरखौ नोङो बोर हो खोमसिनि लामानिफ्राय बारग'नो हानाय बायदि आफा इसोर आरो आफा इसोर जायफ्रा गोरिब बिबायारि सोरबा बिमा बिफा गैजायै सोरबा आखाइ आथिं गैजायै सोरबा मेगन खाना बिसोरखौ नोङो बोर हो आफा इसोर मोजाङै जानो लोंनो थानो हानाय बायदि आफा इसोर आरो आफा इसोर जायफ्रा मेट्रिक एग्जाम लिरनो नागिरदों इसोरखौ नोङो मोजाङै बोर हो आफा इसोर मोजाङै लिरनो फरायनो गोसोआव लानो हानाय बायदि बोर हो आफा इसोर आरो आफा इसोर जायफ्रा लोमजा साजा जानानै बिसिनायाव गोग्लैसोनानै दं आफा इसोरखौ नोङो बोर हो आफा इसोर मोजाङै जि मुलि लादों मुलि दावाइ बेसेन बेफोरखौ नोङो बोर हरदो आफा इसोर बेखौ जानानै इसोर स्ट्रं आरो हामनाय बायदि आरो आफा इसोर आं आर्टिस्ट जानो नागिरनायखौबो जाफुंहो आरो आफा इसोर आंनि आब'आबो एयार हस्टेस जानो नागिरदों बेखौबो जाफुंहो आफा इसोर आरो आफा इसोर बाबा आरो आब' इसोर लोमजाबाय थादोंमोन आफा इसोर बेयाव नोङो जि मुलि बेसेन लादों बेयाव नोङो बोर हो आफा इसोर आरो आफा इसोर आं स्कुलाव थाङो बेयाव मोजाङै फरायलिरनो हानाय बायदि बोर हो आफा इसोर आरो आफा इसोर बे दिनैनि नों जाग्रा लोंग्रा गथायना हरनायखौ आफा इसोर जों जानानै स्ट्रं जानो हानायनि बेयाव जि मुलिफोर दंबायबायोबा नोङो बेखौ दानगारदो आफा इसोर जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मा गोथार मानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसो न'खराव जेरै जाबोदों हायावबो बिदिनो जाथों जोंनि जानो नांगौ दिनै जोंनो आरजिनाय खालामनायफोरखौ जोंनो नागार जेरै जों मोजां सादा खालामनायखौ नागारो आरो जोंखौ आनजाद लानायाव दालांबोखानोबो जोंखौ बोखां आमेन इसोर बिफा बिसा गोथार जिउनि मुङै आमेन।